তিনি सारिक 5टाव मानिक बाजारनि खबर फैगा आंथानि जे आरो बरफ खरकसा ड्राग्स जानायनि रम खाहनाय ओंखाय आं थांका लगे लगे आंनि तेलेमुरानि अफिसार स्टाफ लांगि थांका आरो थांमोननि परे आरो जे ड्राग्स जानाय हनै मानजानाय ज्रायनो आं कग्रक लामबो सोङै उलखाय साइमांखा जे आरो मानिक बाजाराव अजित ब्रह्मा हनै कायसा बरक दङ बिनि नगो ड्राग्स फालो ओंखाय आबनो बिनि कगनो रोगै थाङै आं नायथ'खा आनक बिसिं हाबै ओंखाय बुमा बदल रक आरो निजे बुमा बदल रक ब्रक आनो खूब साहाय्य खालायगा पुलिस ना ब्रक आपारानि बरक सुबाखा अजित देब्रमा ता खारि थांका ता ओंखाय बि नगो रांमांखा बिनि नगो खाय रांमांखा 7,740 टाका ताई ब्राउन सुगार खाली कोटा मांखा ताई कपलंखाय मांखा 39 टा ओंखाय आबरंना जों सिस खाय तुबुखा ओंखाय ताई कायसा खाय बनि बुतानि नक रंजित देब्रमा आरो बो जों सार्च खायप्रो आ पारानि बरक सावो जे बबो ड्राग्स फालो ओंखाय बिनि आरो बो जों नायतुगै विभिन्न जायगा रां बेराजाक तंमानि टोटाल 1,61,580 टाका जों रिकवरी खालायगा जों आबो बेपाक सिस खाय तुबुखा ओंखाय ताबो एनडीपीएस नि रायदा मते कायसा केस ना जांनाय बं एगेस्ट ओंखाय खाना ब्रावनो जों कोड चालान दिनाय